जों बयबो साख्रिनि खोथा सानो, फालांगिनि बाथ्राखौ जों जोबोर खम सानो। जों बयबो सरकारि साख्रि मोननो लुगैयो आरो साख्रि मोननो थाखाय मा आयदा कर्स फरायनांगौ बेखौ जों गासिबो मिथियो। नाथाय फालांगि मावनो थाखाय मा कर्स लानांगौ बेखौ जोबोर खम सुबुंफोरा मिथियो। दिनै आं नोंथांमोननो फालांगिजों सोमोन्दो थानाय मोनसे कर्सनि सोमोन्दै फोरमायगोन। जायफोर फरायसाफोरा इयुनाव जाफुंसार फालांगिरि जानो गोसो, बे भिडिअ'आ बिथांमोननि थाखाय। दिनै आं नोंथांमोननो फोरमायगोन बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन थामहिनबा BBA कर्सनि सोमोन्दै। BBA कर्सआ मा? बे कर्सआव मा सोलोंथाइ होयो? बे कर्सखौ लानो थाखाय मा क्वालिफिकेसन नांगौ? एडमिसन प्रसेसआ माबायदि? बबे कलेजाव बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन कर्सखौ लानो हायो? बेनि फिसफोरा बेसेबां? बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायगोन। नोंथांमोना आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो भिडिअखौ शेयार खालाम। गिबियावनो आं नोंथांमोननो फोरमायगोन BBA कर्सआ मा? BBA नि आबुं महरा बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन। बेयो मोनसे फालांगि, बिजनेस आरो मेनेजमेन्ट सिस्टेमजों सोमोन्दो थानाय मोनसे आन्डार ग्रेजुएट कर्स। बे कर्सनि सम एबा डिउरेसना गासै 3 बोसोर। 3 बोसोराव गासै मोनद' सेमिस्टार दङ। बे कर्सनि गेजेरजों फालांगि एबा बिजनेसआ मा, माबोरै बिजनेस खालामो, बिजनेस एबा फालांगिखौ माबोरै दैदेनो, माबोरै ग्रथ खालामनो, लिडारशिप क्वालिटि, मेनेजमेन्ट सिस्टेम, बिजनेसनि खान्थि, फाइनान्स, रांखान्थि, खहा, मुलाम्फा, कमिउनिकेसन, बिजनेस अर्गानाइजेसन, इथिक्स, मेनेजमेन्ट सिस्टेम बायदिनि सायाव सोलोंथाइ होनाय जायो। थामहिनबा जायफोर सुबुङा BBA कर्स एबा बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेटिभ कर्सखौ लायो, बिथांमोना साफा मोजां बिजनेसमेन जानो हायो, मोजां मेनेजमेन्ट क्वालिटि, लिडारशिप क्वालिटि बायदिखौ मोननो हायो। जायखिजाया फालांगिफोरखौ दैदेनलांनो हानाय जायो एबा बेबायदि बिथिङाव आखा-फाखा जायो। बेनिखायनो जायफोर बिथांमोना फालांगिरि जानो गोसो एबा बबेबा गिदिर प्राइभेट एबा गभर्नमेन्ट कम्पानिफोराव साख्रि मावनो गोसो, बिथांमोना बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन कर्सखौ लायो, नङाब्ला MBA एबा मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन कर्सखौ लायो। MBA नि सोमोन्दै आं नोंथांमोननो उननि भिडिअ'आव फोरमायगोन। बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन कर्सखौ लानो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमाव हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद एबा 10+2 उथ्रिनाय जाब्लानो जायो। थामहिनबा 12 थाखो पास जानाय जाब्लानो जायो। 12 थाखो एबा OHS आव 50% नम्बर लानानै पास जानाय जानांगौ। BBA कर्सआव मुं थिसननो थाखाय खायसे कलेज इउनिभारसिटियाव एन्ट्रेन्स एग्जामबो खुंनाय जायो एबा नेशनेल लेभेलाव खुंनाय एन्ट्रेन्स एग्जाम जेरै मेनेजमेन्ट एप्टिट्युड टेस्ट MAT, कमन मेनेजमेन्ट एडमिसन टेस्ट CMAT, कमन एडमिसन टेस्ट CAT बायदिनि सायाव सोनारनानैबो एडमिसन होनाय जायो। नाथाय खायसे कलेज इउनिभारसिटियाव OHS नि नम्बरखौ नायनायजों लोगोसे ग्रुप डिस्कासन, पार्सनेल इन्टारभिउ बायदि लानाय जायो आरो बेयाव उथ्रिनो हायोब्ला फरायसानो एडमिसन होनाय जायो। सुंद'यै बुंनो थाङोब्ला BBA आव एडमिसन लानो थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम होनांगोन। एन्ट्रेन्स एग्जामाव उथ्रिनो हायोब्ला ग्रुप डिस्कासन आरो पार्सनेल इन्टारभिउ होनांगोन। बेयावबो उथ्रिनो हायोब्लानो BBA आव एडमिसन मोनगोन। नाथाय खायसे कलेज एबा इउनिभारसिटियाव एन्ट्रेन्स एग्जाम लायाजासे OHS नि मार्क्सनि सायाव सोनारनानै ग्रुप डिस्कासन, पार्सनेल इन्टारभिउ लानाय जायो। बेयाव उथ्रिनो हायोब्ला BBA आव मुं थिसननो हायो। दानिया आं नोंथांमोननो फोरमायगोन BBA एबा बिजनेस एडमिनिस्ट्रेशन बे कर्सखौ आसामनि बबे कलेज इउनिभारसिटियाव फरायनो हायो। आसामाव BBA कर्स फरायनो हानाय प्राइभेट आरो गभर्नमेन्ट गोबां कलेज इउनिभारसिटिफोर दङ, जेरै डिब्रुगड़ इउनिभारसिटि, गुवाहाटी कमार्स कलेज, बि बरुवा कलेज, काजिरङा इउनिभारसिटि, आसाम डाउनटाउन इउनिभारसिटि, कृष्णकान्त हन्दिकै स्टेट अपेन इउनिभारसिटि बायदि गोबां कलेजाव BBA एबा बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेटिभ कर्सखौ लानो हायो एबा फरायनो हायो। आसामनि अनगायैबो गुबुन रायजोआव BBA फरायनो हानाय गोबां कलेज इउनिभारसिटिफोर दङ। बे कर्सखौ फरायनायाव बेसेबां रां खरसा जागोन बेनि फिसनि बाथ्रा बुङोब्ला कलेज लाना कलेज बेनि स्ट्राक्चारा गुबुन। प्राइभेट कलेजनिख्रुइ गभर्नमेन्ट कलेज एबा इउनिभारसिटियाव फिसफोरा खमसिन जायो। गभर्नमेन्ट कलेज इउनिभारसिटियाव BBA कर्सआव पार सेमिस्टार एबा मोनफ्रोमबो सेमिस्टाराव 15,000 रांसो खरसा जानो हागौ। जबनि बाथ्रा बुङोब्ला BBA एबा बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन कर्स लानाय सासे बिजाथिया गोबां मोजां साख्रि मोननो हायो। गिदिर गभर्नमेन्ट एबा प्राइभेट सेक्टरनि कम्पानिफोराव मेनेजार, फाइनान्स मेनेजार, मार्केटिं मेनेजार, बेंक जब, बिजनेस कनसालटेन्ट, सेक्रेटारि, एसिस्टेन्ट, एडभाइजार, टीम एसिस्टेन्ट बायदि साख्रि मोननो हायो। बे कर्सखौ लायोब्ला गोबां साख्रिनि खाबु दङ। बेनि अनगायैबो बे कर्सनि गेजेरजों गावबो सासे मोजां फालांगिरि जानो हायो।
लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। मिजिंथिदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायगोन लोगोसे भिडिअखौ शेयार खालामगोन। नोंथांमोननि लुबैनाय बायदि आं इनफरमेसन होनो हायाखैब्लाबो आंनि भिडिअजों नोंथांमोना 1% बुजिनो हादों होननानै आं सानो। एसेनोसै, गोजोन्थों।